सारा जोंनो माबा होनोसै वाटार मेलन जाहोनोसै नै सारा दा मोजां जोगोनार फिथाइ बायदि लोगोफोर खिन्थु बे जोगोनार फिथाइ नङा वाटार मेलनसो हुरुमजा होनो बेखौ जानोसै नै जों बेयाव ज' दं नैबे फंबाय सिगां क'क्राझाराव लोगो मोनलायनाय ओमफ्राय नैबे मेघालयआव थानायमोन फंबाय जेनन ओमफ्राय नै सारनि गिफ्ट बेखौ जानोसै जों जानांगौ जानायजोंसो मानसि ओरै थान्दा थायोब्रा